खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ काजिरङा माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भआव जिब साफारिया 19 मेनिफ्राय बन्द जासिगोन। बोथोर आरो लामानि गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै काजिरङा माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भआव दावबायारिफोरनि थाखाय जिब साफारिखौ 19 मेनिफ्राय बन्द खालामसिगोन। नैथि खौराङाव दङ आसामाव दासिम सा 39 हादर बेरेखाफोरखौ हमदों। पेहेलगामाव उदखारि गाग्लोबनायनि उनाव भारतनि हायाव थानानै पाकिस्तानखौ रैखा खालामनाय हादर बेरेखा बाथ्रा बुंग्रा सुबुंफोरखौ आसाम पुलिसा हमगासिनो दं। दासिम आसामाव हमजानायनि अनजिमाया सा 39 जाबाय होननानै बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। थामथि खौराङाव दङ भारत सरकारा रोखा खालामदों दि आधार कार्ड, पान कार्ड आरो रेशन कार्डफोरा भारतारि नोगोरारि जानायनि नंगुबै फोरमानलाइ नङा। जोनोम फोरमानलाइ आरो थागिबि फोरमानलाइफोरखौल' मावख'आरि फोरमानलाइ महरै नोगोरारिनि थाखाय गनायथि होनाय जागोन होनना सरकारनिफ्राय मिथिहोदों। ब्रैथि खौराङाव दङ जरहाट जिल्लानि मरियनीआव जानाय 18 उक्का स्टेट काराटे चेम्पियनशिपआव चिरां जिल्लानि बिदांस्रि मुसाहारिया सनानि मेडेल देरहानो हायो आरो बोहैथि बोसोरनि फैगौ सेप्तेम्बर दानाव जानो गोनां नर्थ इस्ट काराटे गेमनि थाखाय बिदांस्रि मुसाहारिया सायख'जायो। बाथि खौराङाव दङ इउपिपिएलआव फैनायनि उनाव गावनि खामानिया इउपिपिएल दोलोखौ राफोद खालामनाय होनना खाम्फा बरगयारिया बुंथियो। खाम्फा बरगयारिया बुंथिनाय बादिब्ला दा सानै केन्डिडेट, साथाम केन्डिडेट आरो साब्रै केन्डिडेट होननानै इउपिपिएलनि गेजेराव सोरखौ होगोन सोरखौ मागोन होननानै बुंलाबायनाया बिपिएफनिसो प्रपागन्डा। मानोना इउपिपिएलनि गेजेराव गावजों गाव गावस्रा होलायनानै नंखाय बुजिलायहोनाय खालामना होनायसो होनना खाम्फा बरगयारिया बुंथियो। द'थि खौराङाव दङ गहपुरनि बबेनिबा खुंगुर नार्जारी बिजय सिंआ गोब्राब बेरामाव गोग्लैसोनानै दं। गहपुरनि गोजोन फोथार गामिनि मोनसे समनि सानजा गहपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 1996 मायथाइनिफ्राय 1998 मायथाइनि बारग' आफादगिरि आरो लोगोसे गहपुर हालामनि समाज सिबियारि बिपिएफ हान्जानि सासे गोख्रों मावथि बबेनिबा खुंगुर बिजय सिं नार्जारीया थांनाय 1 बोसोर सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैसोना दंमोन। दुखुनांथावदि थांनाय 1 एप्रिलनिफ्राय बेरामा गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जानायलाय दायो साखाथिनि रायजो अरुणाचल हादरनि नाहालगुन ट्रिम्स हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। बिजय सिं नार्जारीनि अनजालि बिसि आरो फिसाज्लाया फोरमायनाय बादिब्ला बे समाव बेरामिनि हालोदा जोबोद गाज्रिसिन हार्ट आरो थैनि नारथाय बेरामजों जुजिगासिनो दं। नखरा रांखावरि आंखालनि थाखायनो मोजां फाहामथाय होनो हायाखै। बेनिखायनो गासै रायजो राजा बिथांमोननिसिम 9101434715 गुगोल पे नाम्बाराव रांनि मदद हरनो खावलायहरदों। स्निथि खौराङाव दङ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया जापाननि रावजों बिबुंथि होनाय। आसामाव दावबायफैनाय जापाननि थान्दै बिथांमोनखौ जापाननि रावजों बरायदों बिथां बिस्वजित दैमारिया। फिन आरोबाव मोनसे जारिमिनारि बुब्लि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि गिबि खेबनि थाखाय जारिमिनारि सानाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया जापाननि दावबायफैनाय थान्दै हान्जाफोरखौ जापाननि रावजों बरायदों। मोननै हादर भारत एबा आसाम आरो जापाननि गेजेराव गोग्गो सोमोन्दो लाखिनाय हारिमुवारि राजखान्थि बिथिङाव आसाम जापाननि गेजेराव सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि नेरसोनजों बिथां बिस्वजित दैमारिया जापाननि थान्दै बिथांमोनखौ दुंब्रुदै जापाननि रावजोंनो बरायो। दाइनथि खौराङाव दङ प्राग एनए निउजनि रादाब फोसावनायनि गोहोम। नंखाय किन्नारनि रादाब फोसावजानायनि उनावनो पुलिसनि सांग्रांथि। बङाइगाव जिल्लानि गेरुकाबारियाव पेट्रलिं खालामनाय समाव सासे नंखाय किन्नारखौ पुलिसा खायो। गुथि खौराङाव दङ भारतनि नोगोरारि जाना पाकिस्तानखौ मदद खालामनाय सासे सेंग्राखौ खादों। चिरां जिल्लानि काजोलगाव थानानि सिङाव थानाय दावखानगार गामिनि सासे सेंग्रानि पाकिस्तानखौ मदद खालामनायनि पस्ट। दावखानगार गामिनि थागिबि जयनाल आबेदेननि फिसाज्ला आशराफुल इस्लामआ समाज बिजों इन्स्टाग्रामाव पाकिस्तानखौ मदद खालामनाय बिबुंथि सापर्ट पाकिस्तान फर लाइफटाइम लिरना पस्ट होदोंमोन। समाज बिजोङाव भारत बेरेखा बिबुंथि बांनायाव पुलिसनि साइबार क्राइमआ गोबां समाज बिजोङाव नोजोर होगासिनोमोन। पुलिसनि साइबार क्राइमनि सिङाव काजोलगाव थानानि पुलिसा आशराफुल इस्लामखौ खायो। 10थि खौराङाव दङ बिटिआर खुंथायआ कलिताफोरनो प्रागज्यतिष दिवस आरो डिसिफोरनो
आलि मेस सान फालिथायखौ रिस्ट्रिक्टेड हलिडे महरै फोसावनायखौ लानानै बर' समाज आफादनि खौरांगिरि मेल। थांनाय मैया बर' समाज आफादा मोनसे जर'खा मावफुं मेल खुंफुंनानै सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआर खुंथाया खलिथाफोरनो आरो देसिफोरनो आलि मेस सान फालिथायखौ सरखारि महरै गनायजानाय बन्द फोसावनो लानायखौ गोख्रों हेंथा होनानै बिनि सायाव नायबिजिरफिननो खुंथायखौ खावलायहरदों। बर' समाज आफादनि आफादगिरि बिन'दर बसुमतारिया। 11थि खौराङाव दङ। क'क्राझार सुदेमफुरिनि डक्टर मन्दिरा बसुमतारिया तेजपुर मुलुगसोलोंसालिनिफ्राय पिएचडि डिग्रीखौ मोननो हाबाय। क'क्राझार सुदेमफुरिनि सुमन बसुमतारि आरो प्रतिमा बसुमतारिनि फिसाजो डक्टर मन्दिरा बसुमतारिया तेजपुर इउनिभार्सिटिनिफ्राय पिएचडि डिग्री लानायाव जाफुंसार जाबाय। बे गिदिर जाफुंसारनाया नखरजों लोगोसे ओनसोलखौ गोग्गानाय लाबोदों। 12थि खौराङाव दङ। जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैबाय बिशाल फुकनआ। बिशाल फुकनखौ ट्रेडिं केलेंकारियाव दायनिगिरि महरै जोबथेसालियाव सोनाय जादोंमोन आरो जामिननि हेफाजाबजों जोबनायाव बिशाल फुकनआ जेलनिफ्राय उदां जाबाय। 13थि खौराङाव दङ। बड'लेण्ड आखाइ इसान बिथांखिनि गेजेरजों मैया लाइमोन सांग्रांथि मावबादा खुंफुंदों। क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव मैया सानसेनि हाबाफारिजों फरायसा फरायसुलिफोरखौ लाना बड'लेण्ड आखाइ इसान बिथांखिनि गेजेरजों लाइमोन सांग्रांथि हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारि, लोगोसे क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टिन आरो क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं दिमासा दैब्रां मोसाहारिया। बेनि अनगायैबो बड'लेण्ड आखाइ इसान बिफाननि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। 14थि खौराङाव दङ। बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि थान्दै हान्जाया रायजो बेंगिरिजों बाथौ जिमखौ लानानै सावरायदों। क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि लिंथुमगिरि महिम चन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव मैया मोनसे थान्दै हान्जाया आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमो आरो बाथौ जिमनि सोमोन्दै गुवार आरो गोथौवै सावरायो। बाथौ धोरोमारिफोरनि सोमोन्दै गुवारै सावरायलायनायनि उनाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम गासै बाथौआरिफोरखौ भारतनि संबिजिरनि बायदियै थाबैनो बाथौ जिमखौ मावफुंनायाव मदद खालामगोन होननानै आसा होयो। लोगोसे रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ थाबैनो क'क्राझार बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव दावबायफैनो खोथा होयो होननानै बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि लिंथुमगिरि महिम चन्द्र बसुमतारिया मिथिहोदों। 15थि खौराङाव दङ। बकपुर गामिनि बुद्ध स्वर्गयारिया चेन्नाइयाव खामानि मावनो थांनानै गोमाना दं। बाक्सा जिल्ला बरमा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बकपुर गामिनि सबेन स्वर्गयारि आरो रेवथि स्वर्गयारिनि फिसाज्ला 33 बोसोर बैसोनि बुद्ध स्वर्गयारिया 28 एप्रिल खालारखालि रङियानिफ्राय चेन्नाइसिम थांनाय समावनो आन्दायनानै गोमानानै दं। बिथांजों लोगोसेनो 3 सुबुंफोरा चेन्नाइनि मोनसे कम्पानियाव खामानि मावनो होनना थांदोंमोन, नाथाय थांबाय थानाय समाव अन्ध्र प्रदेश रायजोनि मोनसे स्टेशनाव ओंखारनाय समाव ट्रेनजों गालांजादोंमोन। बे समनिफ्रायनो बुद्ध स्वर्गयारिया आन्दायनानै बहा गोमायो मिथिनो मोनाखैसै, जायनि थाखाय नखरनि सुबुंफोरा हालाय हाफाय जानांदों। बेनिखायनो सोरबाफोर बुद्ध स्वर्गयारिखौ नुसनबायोब्ला हमना दोननानै 6002940343 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खिन्थाहरनो नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। 16थि खौराङाव दङ। गावनि आंगो फिसायखौ मोनफिननो रुखु रुखु गाबनानै हांख्रायहरदों अनसुलि बिसिया। संसार जाफुनाय बिसिया उन्दै गथ'नि इयुनखौ साननानै गावनि फिसायखौ फिन न' फारसे फैफिननो खावलायहरदों आरो सोरबाफोर बिक्रम बर'खौ बहाबा नुसनबायदोंब्ला 9387142819 मबाइल नाम्बारनि गेजेरजों नखरनिसिम फोरमायहरनो खावलायहरदों।